मानसिफ्रा आंखौ नाजावसिनदों नाजावनायखाय गासै आं 29 मोनबाय आरो आंनि बेरेखा जाय माने दोलो बा बेरेखा जाय आंजों बिजाथि दङमोन बियो 7था भट मोनदों माने आंखौ बांसिनानो मोजां मोननाय लुबैनाय बे दंखाय आं देरहादों आरो आङो गोग्गानायबो मोनदों नाथाय बिदि होननानै जाय बिजाथिया देरहायाखै बिबो सासे रोंगौथि गोनां सासे सोद्रोमाखा बेखौबो जों बजबनानै जोंनि राव थुनलाइ हारिमु जौगानायाव खामानि मावनो आङो लोगो जागोन खावलायगोन आरो बेबायदिनो हारि सिबिनायनि बाथ्रा जों हारिसो सिबिनो ओंखारदों हारि सिबिनांगौ सासे सानैजों जाया गाव हारसिंनि गोसोजों जाया सानलायनानै गोरों गोराफोरनि बोसोन लानानै खामानि मावनांगौ बेखिनिखौनो आङो देरहानानै एसे साननाया आंनाव बे जाखांदों बिजों नङाबाथ' रावनि फारागा थाबाय थायो आं ओंखायनो बुंबाय थायो जे जोंहा बिजोंखौ गोसो होनांगौ जोंनि रावा बिजों गैयैयावनो जेराव जाय थादों बेजों खारफानानै बेंगलनि बर'फोरखौ जों बोदोनारि होनदोंमोन गवालपारानि बर'फोरखौ जोङो गवालफाख्रारि होनदोंमोन नगावनिखौ नगिया बेबायदिनो नैबे सानजानिखौ सानजारि होनदों आरो रावफ्राबो फाराग फैदोंमोन नाथाय बिजों जानायनि उनावहाय दिनै जोंनि रावफ्रा एसे स्र'आव फैबाय मोनसेयाव फैबाय आगोलाव असमिया रावानो नों गवालपारानि नलबारिया नगाव गलाघाट लखिमपुरनि रावनि गोबां फाराग दङमोन नाथाय बे रावखौ बिजों जेब्ला जाबाय मिडियाम जाबाय आगोलाव जरहाट बेचनि असमियामोन आहम बेचनि दा गासैबो गोरों गोरा असमिया मानसिफ्रा गुवाहाटियाव थाबाय गुवाहाटिनि गेजेरजों गुवाहाटिनि इन्टेलेक्सुवेलफोरनि खालामनायजों दानि असमिया रावा जौगानानै दं जोंहाबो जोंनि हारिनि जोंनि बर' रावखौ खौसे खालामथारनांगौबा मोनसेयाव लाबोनांगौबा जोंहा बिजोंखौ जोङो बर'फ्रा गोनांथि होथारनांगौ आरो बिजों लाब्लासो जोंनि राव थुनलाइखौ फेहेरनायाव गुबैथारै थुनलाइ सोरजिनायाव जोंनि बिजोङाव फरायनायफ्रासो गोहोम गोग्लैयो आरो मालाय रावनिखौबो सोलोंनायनिखौबो गोनांथि दं सोलोंहोनांगौ राहा लानांगौ बायदिखौबो जों साननो गोनां दं आरो गोलाव समनिफ्रायनो जिथु सावरायजाबाय थानाय बर' फरायसालि थैलांनायनि जेंना बेखौ माबायदि सुस्रांनायनि राहा लानानै गाहाय बिबानाव जोङो जा हारि हिसाबै थांनानै थानायनि जोंनाव बयनावबो जुजिनाय दं आरो नांगौ समाव जोंनि अलखदखौ नुयोबा जोंनि मानसिफ्रा बे बिथिङावबो बिजों फरायनायनि बिथिङावबो जुजिथारनांगौ बिबान दं जुजिनाय खामानि मावसिननाय बेयो मोनसे हारिनि थाखाय जोबोद गोनांथि दं ओंखायनो जोङो जोंनि रावखौ लाखिथारनांगौनि थाखाय बिजोंनि गोनांथि आरो बिजोङा जुदि गैया जालांबाय थायोबा बे हारिनि जेबायदि जों थांनानै थानो लुबैनायनि मान सनमान लानानै बे एसे आवबा जाहैनायनि बांसिन माने लामाखौ नुहुरो आरो बर' थुनलाइ आफादनि जोनोमनि थांखियानो खौसे बर' हारिखौ खौसे खालामनाय 1952 मायथाइयाव जे बर' थुनलाइ आफादा जोनोम जादों बेनि मोनसेल' थांखियानोमोन हारिखौ बोरै जोङो राजखान्थिजों गावस्रानानै दङमोन धोरोमजों गावस्रानानै दङमोन समाजजों गावस्रानानै दङमोन नाथाय बर' राव थुनलाइ आरो हारिमुखौ जोंहा दहाय होनानै हारिखौ खौसे खालामनायनि गुदि नाजाजेननायानो बेनोखा हारिया खौसे थाथारनांगौ आरो हारिनि खौसेनि थाखायनो आं जे बिबानाव थाबोदों आगोलाव बे समावबो नाजाबोबाय थादों बड' नेशनेल कनभेनसन आं खुंबोनाय मोनदों नैबे हान्जाजों बै हान्जा जोंनि गेजेराव दा सब समय मा नुयो माबा मोनसे मोजां रायलायनांगौबा बेबा मा हान्जानि गावजों गाव फोथायलायनाय गैयै जोंनाव थासारि बे थासारिया जाथिनि थाखाय मोजां नङा दिनैबो दानो बे उमुख हान्जानि बिनि सिगाङाव रायलायजायालै बे बारहावाखौ मानो लाखिनांगौ बर' साहित्य सभायाव बिबान लानानै
आङो बेखौनो गुबैथारै सिगां मावनांगौ बे दायथ'खौ आं सानबोबाय थायो आरो दाबो बे हाबाफारिखौनो लागोन होननानै आंहा फोथायनाय दं। गोबां जिल्लायानो नोंथांखौ भट होनानै देरहासारबाय बे बेलायाव साबायखर थाबाय मानो होनबा गासै 7 आंनि उल्था बिजाथिया मोनदों आं 29था मोनदों बे हिसाबै साबायखर होबाय आरो जाय आंनि उल्था बिजाथि बेबो गोरों गोरा मावबोखानाय मानसि बेखौबोथ' जोङो गारनो हाया खौसेयै मिलायनानै जों ज' गोरों गोराफोरनि परामर्श लानानै खामानि मावथारगोन बे आंनि थांखि आरो।